पानिपुरि ना बिसपुरि पानिपुरि जानायनोसै खोमा सिनिथो नोंनि आया फानग्राफ्रा मिनिजोबासो फानाखै दोनथ'दोंसो होमबा हरदो दे जानोसैब्रा कुल पानिपुरि खायगा रे हामल' जोबोर गोथाव माबोरै जादोंथाय आप भी खाएगा जिदे गोलैबाय खरेगा रे जिदे गोलैबाय हम भी खाएगा ना दे दो ना नहीं हेलो लोगोफोर बेलासिनि गोजोननाय बयनोबो हरबाय दिनैहाय मोनसे फुटबल फाइनाल दं बेयाव जोङो थांगासिनो दं गाइस थांगासिनो दङ बारा गोजान नंला खाथियावसो बिगोन थांगासिनो दङ जायगाखौ मोनफैबाय साइकेलजों साइकेल मानसिजों मानसि होंगो दोंगो अयथासार मानसि वाव जायगाया बेनो लामा जायगा मोनलायै जाबाय दै खिन्थु साइकेल टु साइकेल बाइक टु बाइक होंगो दोंगो खिन्थु दासो खेला जागायथ'वाखै जागायनोसै दसेनि उनावनो होंगो दोंगो मोसौ बेहेरा बायदि सौख्रुबलायनाय खेला जासिगोन ओरैबायदि सोमोनांथाव आमाजिं बिराद इन्टारेस्टिं जानो हागौ दै फाइनालि आङो मोनफैबाय फोथाराव मोननायजों लोगोसे दायो जासिगोन रेडि जाबाय हनै मानो मोननैबो प्लेयारनि जोग्राफ्रा रेडि जाबाय माजों जादों आंथ' मिथिथ'वा दासो फैदों आं गोथांगासिनो दङ फार्स्टजों अमा बेदर फोरोंगासिनो दङ जाय उइनार जागोन बिसोरो मोनलांगोन 30 केजि मोना माने 30 केजि अमा बेदर ना 30-20 जाय देरहागोन 30 आरो 20 बिथांमोना मोनलांगोन बर'फोरनि फेभरेट बेदरा जाहैबाय अमा बेदर बला जागायबाय फाइनाला खिन्थु नामा लेटेस्ट आदै उथुम एफसि भार्सेस चिरां आं जिबनाव खोनाफेराखैमोन अरे कहना क्या चाहते हो दिनै खोनाबाय दा नायनोसै सोर मोनजायो जेखिजाया मानो जोगासिनो दङ जोग्राफ्रा प्लेयारफ्रा रायजोफोर मोनसे गोदान लेटेस्ट आपडेट होलायबाय माने मोनसे आदै उथुम माबाया क्लाबा गरसे जाजेनबाय आं खोनाफेराखैमोन आदै उथुम एफसि आरो भार्सेस चिरां एफसि नों नामा लेटेस्ट आरोखि चिराङाबो खोनाबायनो आदै उथुम आं क्लाब खोनाफेराखै रायजोफोर खिन्थु गरसे जाजेननाय जाबाय आरोखि आदै उथुम एफसिया लेटेस्ट खिन्थु जायखिजाया मानो खेलाया आगुन जागासिनो दङ अर जोंनाय बायदि गरमनो बहुत गरम एक्चुअली दाबो हाबथिबेन जायाखै बिराद गरम मोनबाय थानो हायै बायदि आयखां बायखां मोनबाय बेजों लोगोसे जोंनि लोगोफोरखौ लोगो मोनबायनो बिथांखौ सिनायखागौ एकदम मोजाङै दङ दंसो फैनानै 5 मिनिटसो जाबाय आरो 5 मिनिटसो फुरा गरम बोथोरा ओरैबायदि जाहैबाय फुरा गरम जादों नामा जाखांबाय एसे सिगां आसा बिदिब्ला जोङो सातफुथि जानोसै एसे थान्दा मोननायनि एसे गुसु गुसुनो सातफुथि दंबो दा गैला मोनो दे 20 थाखासोनि बानायदो जोङो बे समाव एसे गरम मोननायखाय थान्दा सातफुथि जानायसै जोबलायखाबाय नामा मोनो आচ্ছা बिसोरसो नांग्रा गोबै नांखाबाय नामा ओमफ्राय नों माबायदि आं लांग्रोनायसैलायबा दे आं लांग्रोनायसैरा डेन्जार सिमाव नै सातफुथि इन्टारेस्ट मोननायनि एसेबां सिमाव एसेबां गोथाव जायो 100 बार सिमावल' अमा बेदरनिफ्राय थावसिन जायो चीटिंग करता है तू चीटिंग कर बिराद गोथाव माने लेटेस्ट जुदि खनसेल' सिमावल' बारा थावा 20 बार सिमावल' एसे गोथावसिन 100 बार सिमावल' अमा बेदरनिफ्राय गोथावसिन जायो आচ্ছা 200 सिनि नामाय नाङाखै बाबु 200 सिनि 300 सिनि 500 सिनि
मा खामायबायलै नोंसोरो दिनै थामामनो बल खेला जागथा खामायनायाव मुखुब आङो 20 थाखानि नांगौ 20 थाखानि दे नै बियो माने देहानि थाखाय बिराद मोजां थाजा खासा बादाम आरो खासा बादाम आरोखि माने बुट साना आरोखि बियो बुट साना लेबु दङ संख्रि बानलु नैबे फंबाया बानायो बिराद मोजांलै जानांगौ बिथाङा थाइलेण्ड हंकं म्यानमाराव सोलोंना फैदों ओमफ्राय नैबे जोंनि चिरां नैबे रानिपुराव फानजेनदों आरोखि बिराद डेन्जार फुटबलाव फानजेन थारमाने सिमनायफ्रा आनकमनल' सिमाखायो ख्र' होनबाथाय मोनजोबखायो आरि मोना जाजोबखायो आरो लेटेस्ट आरोखि बियो दे एसे गोखैखौ गोबां होनानै दे गरम नालाय एसे गोखै बांसिन लुबैदोंलै होंगो दोंगोल' नै फैसा आजावग्रा नै मनासे जाबाय फैसा मनासे जाबाय नै होनायानो जाया बल होनायानो नों सासे बांद्राय बायदि मोनदां मानो बानलु गुसुआवहाय एसे डिस्टार्ब नागिरो खिन्थु आं गोखैखौ एसे गोबां होदों माने गरम नालाय लोगोफोर रायजोफोर आं थांथ'बाय माने इन्ट्रेस्ट मोनाखिसै दाबो रायजोफोरा जगथाब नायदों नाथाय बारा इन्टारेस्ट जायाखिसै माने जोनाया बारा मुजुफु जायाखिसै थारमाने टिभिनि सिगांनो गरथाम जानायखाय बारा रायजोफ्रा इन्टारेस्ट मोनाखिसै आंबो लासै दोरोदनो सानबाय माने बारा खहाबनाय मोनाखिसै जोनाया जोगासिनो दङ फुरा गेलेगासिनो दङ नाथाय आङो एसे बेरायग्लांनो सानबाय आं बारा इन्टारेस्ट मोनाखिसै गाइस बे समाव जोङो बेक फैफिनबाय न'आव थांनोसै खेलाया जोबाखै जोबनाया होमबाबो माने इसिबां माने नायनो मोजां मोनाखै ओंखायनो बाय बाय टाटा गुड बाय गया